खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। सानसेखालि सासे सेंग्रा गथ' सागर पाराव मर्निं वाक होननानै माने खालामबायदोंमोन आरो मर्निं वाक खालामबाय थानायावनो बियो नुबाय जे बै बालाबारियाव माबा जोंख्लाबबाय थानाय मोनसे बुस्थु रखम बियो नुबाय आरो जोंख्लाबबाय थानायखाय बियो थांनानै नायहैबा खाथियाव आसिथाम गंसे आरो बै आसिथामखौ बियो खननो होननानै नायबाथाय बे आसिथामजों लोगोसे आसियाबो नुजाना होयो आरो नुजाना होनायाव इयो एसे बुरखांना नायो नायनाय लोगो लोगो नुबाय जे आखाइ फारसे आरो बिदिनो बियो एसे गिनानै खाथि खालायाव थानाय जि माने फुङावनो ओंखारबोनाय सागरपाराव गोबां सुबुंफोरानो मर्निं वाकआव थाङोमोन आरो बे जाथाया जाबाय गुजरातनि आरो लोगो लोगो गोबां सुबुंफोरानो जमा जाफैजोबो आरो बेखौ बुरखांनानै नायबाथाय सासे हिन्जाव मानसि प्राय 36 बैसोनि आरो लोगो लोगो पुलिसनोबो फन हरनाय जायो आरो दसे उनाव पुलिसाबो मोनफैयो मोनफैनानै बे गोथैसोखौ लानानै थाङो आरो लानानै थांनायनि उनाव दा पुलिसफोरा जेबोखौनो मिथिला अबेनि हिन्जाव अबेनि मा आरो सागरपारावसो गोलैसोना थानाय बिनि उनाव पुलिसफोरा मोनसे आइडिया खालामो मा बिनि जि फट' खेबनानै गोबां जायगायावनो गोबां पुलिस स्टेशनावनो बेखौ माने फोसावजोबना होयो आरो वालफोराव सिथाब होना दोनो जाहाथे माने जायनो नुयो बा जायनो सिनायो बै मोनसे कन्टेक्ट नाम्बार होयो आरो बै कन्टेक्ट नाम्बाराव बिथांमोनखौ माने कन्टेक्ट खालामनो थाखाय खोन्थानानै बे कागजाव लिरनानै दोनो आरो बिदिनो सानसेखालि मोनसे कल फैयो आरो कल फैनायाव बे मानसिया खोन्थाहरो जे नोंथांमोना जि सिथाबनाय पस्टाराव आं नोंथांमोननि नाम्बारखौ मोन्दों आरो बै जि फट' होदो बे फट'आ एक्सुवेलि जों गामिनिनो सासे हिन्जाव मानसिनि नोंथांमोना आंजों कन्टेक्ट खालामनानै जोंनि गामियाव फैबाथाय गासै डिटेल्सखौनो मिथिनो हागोन आरो बिदि बुंहरनाय लोगो लोगो पुलिसफोरा खोब थाबैनो बै गामिसिम फैयो आरो फैनानै बै मानसिखौ फार्स्ट लोगो हमग्रोयो आरो लोगो हमनायनि उनाव बै मानसिया लाना थाङो बैसानि न'खराव जाय हिन्जाव बै गोथैसो मोननायनि बिसानि न'खराव लानानै थाङो आरो लानानै थांनायनि उनाव बिसानाव न'खराव एक्सुवेलि फिसाजो सासे दंमोन आरो बै हिन्जावनि हौवा बिसोर सानैल' दंमोन न'खराव आरो सानैखौबो पुलिस स्टेसनाव लाना थाङो लाना थांनानै गासै माबाफोरखौबो सोङो माबोरै मा बेसेबां दिन जाखो एक्सुवेलि सानबा जादोंमोन बै हिन्जावा माने थैनाया गोमानाया आरो मानिफ्राय मा जादों बेफोरखौ सोंबाय नाथाय सानैबो एक्सुवेलि जेबो खोन्थायामोन सिगां उनाव एसे माने हौवाखौबो आरो फिसाजोखौबो एसे सेपारेट दोननानै सानैखौबो सेम कुवेसनखौनो सोङो नाथाय सानैबो एसे बेलेग माने एन्सारखौ होयो आरो होनायाव पुलिसा माने सन्देह जानानै सानैखौबो एसे माने 3rd डिग्री माबानानै बिसोरखौ सोङो आरो सोंनाय लोगो लोगो सासे माने अरिजिनेल खोन्थायाव फैयो एक्सुवेलि घटनाया जादोंमोन दिनै प्राय 10 बोसोरसो सिगां आरो 10 बोसोरसो सिगां बै हिन्जावा एक्सुवेलि गुबुन हौवाजों हाबा जादोंमोन आरो हाबा जानायनि उनाव जेब्ला फिसाजोआ एसे देरनायनि उनाव बे हिन्जावा दा जि थानाय हौवा बै हौवाजों मोजां मोनलायो आरो मोजां मोनलायनायनि उनाव बै सिगांनि हौवाखौ डिभर्स होनानै बे हौवाजों हाबा जायो आरो फिसाजोखौबो गावजोंनो लाफायो आरो लाफानानै बे हौवाजों बहुत बोसोर थानायनि उनाव सानसेखालि बियो बाजाराव थांनायाव सासे आर्टिस्ट नुयो जाय आर्टिस्टआ माने बाजाराव जायनिबो माने मोखांखौ आखिनानै खोन्थिनो हायो हमना ला नोंथाङा थांदो नोंथाङा जुदि बुङोब्ला दे आंखौ आखि होननानै अब्ला नोंथांनि सावगारिखौनो बियो आखिनो हागोन आरो बै आखिनायनि माने बिनि जि टेलेन्ट बै टेलेन्टआव बे हिन्जावा माने मोहिनी नांनाय बायदि बिराद मोजाङै माने मोजां मोनो बेखौ गोसो सिं बेखौ गोसो थोलाङो आरो गोसो थोलांनायनि उनाव सानसेखालि ओरैबायदि जायो बैनि फिसाजोआ बे समाव 17 बैसोनि आरो बे फिसाजोआबो सानसेखालि बै बाजारावनो थाङो आरो बै बाजाराव थांनानै बै फिसाजोआबो बै हौवाखौनो माने जाय आर्टिस्टमोन बे आर्टिस्टनि माने टेलेन्टखौ नुनानै बे आर्टिस्टखौ माने गोसो सिंनो मोजां मोनो आरो सानसे समाव बियो माने बै हौवानि सिगाङाव फोरमायनानै लायो जे आं नोंखौ मोजां मोनो होननानै आरो बिदिनो बै आर्टिस्टआ बिसोरनि न'खराव मोनहैनायनि उनाव
ओरैबायदि जाहैयो जे बै बिमाया जायखौ गोसो सिङाव लुबैनानै दंमोन बे सुबुङानो बिसोरनि न'आव थाङो नाथाय फिसाजोआबो बेखौ मोजां मोनो आरो सानसेखालि ओरैबायदि जायो बै आर्टिस्टआ बिसोरनि न'खराव थाङो नाथाय फिसाजोआ गैयामोन आरो बै समाव बै बिमायाबो बिनि सिगाङाव माने गावहा मोजां मोनो होननानै बै हौवाखौ फोरमायनानै लायो आरो बे हौवाया दा माने मा खालामगोन सानैजोंबो माने बियो माने गेलेनो सानबाय गोसो सिङावनो आरो बिदिनो बियो सानाव फिसाजोजों न'नि बाहेराव आरो हराव बै बिमाजों माने गावसोरनि न'आव बिदिनो गोबाव सम माने सलायबाय दङ बिसोरनि रिलेसना नाथाय सानसेखालि ओरैबायदि जायो फिसाजोआ बे बाथ्राखौ मिथियो मानोना बिसोरनि न'खरावनो बेफोरबायदि घटना जाबाय थायो नालाय सानसे माने फिसाजोआ हमनानै मोनो जे बिसोर बिनि बिमाजों आरो बै आर्टिस्टजों गोसो थोलायलायो होननानै आरो बेखौ मिथिनानै जोबोद रागा जोङो आरो बै हिनजावनि हौवायाथ' सिगांनो मिथिगौ बै बाथ्राखौ नाथाय हौवाया जेमान बुजायबाबो जेमान बुंबाबो माने बियो माने बुजिया बिनि गोसोआ माने बैखौल' नांगौ बायदि आरो बिनिखायनो हौवाया उनाव माने होनै होनै जेबो खालामनो हायैखाय बे बाथ्राखौ बुंनायखौनो माने गारनायसै आरो फिसाजोआ दाना गोसो सिं बै बिमाखौ माबोरै गावसोरनि लामानिफ्राय माने साइड खालामनो हागोन बेखौ माने प्लेन खालामबाय थानायसै आरो सानसेखालि माने बै आर्टिस्टखौजो आरो बिमाखौजो बुंबायथ' जोंहा दिनै मोनायाव सागरफोराव बेरायनो थांगोन होननानै आरो बिदिनो बिसोरो साथामबो थाङो बेरायनो आरो बेरायनो थांनायावनो बै बिमाखौ माने सागरनि दैयाव माने नारसोमनानै बुथारो एक्चुअलि सिगांनो सानैबो रायलायखायोमोन जे बिमाखौ बुथारनांगो होननानै बिनि थाखायनो बै हौवायाबो राजि जायो आरो थांनानै बै बिमाखौ माने सागरनि दैयावनो नारसोमनानै बुथारो बुथारनायनि उनाव बालाबारि जिहेतु बै बालाबारियाव आखाइजोंनो बुरखांनानै बेयाव फबनानै गारबोयो आरो बे बाथ्राखौ गासैखौबो पुलिसनो खोन्थानायनि उनाव दाबो बिथांमोननि केसा सालायगासिनो दङ आरो बे केसा जाबाय 2023 नि डिसेम्बर मासनि गतिके जोंनि इन्डिया हादोराव इमान गेदेर हादोर मा केस बेफोरबायदि जाबाय थायो बेखौनो किसुमान केसखौ आं नोंथांमोननो बुङो जायखौ माने नोंथांमोनाबो मिथिनानै मोजां मोनगोन बा साबधान थानो हागोन नोंथांमोना जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे जायफोरा आंनि चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ अब्लासिम गासैबो रंजा खुसि था आलो गोजोननाय था गोजोन्थों।